जों दा बे भिडिअ रायलायगोन UN नाम्बार बोरै एक्टिभ खालामनाय जायो EFO आव। दा जों UN नाम्बार एक्टिभ खालामनो नागिरदों। नों सबसे सिगां नोंनि क्रोम ब्राउजार अपेन खालामबानो जाबाय। अपेन खालामनानै बेयाव सार्च खालामबानो जाबाय EPFO। बेनि उनाव नोंसोरो नुनो मोनगोन UN नाम्बाराव क्लिक खालाम। बेनि उनाव नोंसोर बे खनायाव नुनो मोनदों 3 डट लाइन, बेयाव क्लिक खालामना हो। ओमफ्राय बेनि उनाव नैबे डेस्कटप साइट नुनो मोनदों। मानो होनबा बेयाव क्लिक खालामोबा जेरै कम्पिउटार इन्टारफेस नुनो मोनगोन गिदिर, बेबादि नोंसोर नुनो मोननाय जागोन। बेनि उनाव दा जों UN नाम्बार एक्टिभ खालामनो नागिरदों। बेयाव नोंसोर नुनो मोनदों एक्टिभ UN, बेयाव क्लिक खालाम। ओमफ्राय बेनि उनाव नोंसोर बेबादि इन्टारफेस नुगोन। बेयाव UN इन्टार मेम्बार ID, आधार पान, नेम, डेट अफ बार्थ, मबाइल नाम्बार, इमेल ID, केपचा। नोंसोर दा UN नाम्बार एक्टिभ खालामनो नागिरदों। बेयाव UN नाम्बार लिरबानो जाबाय, इन्टार मेम्बार ID। जुदि नोंना UN नाम्बार गैया, होमबाना नों इन्टार मेम्बार ID जों नोंनि UN नाम्बार दिहुननो हागोन। बेनि थाखाय आं एक्सट्रा भिडिअ बानायगोन उनाव। दा जों बेयाव फर्मखौ फिलआप खालामजोब्बाय। बेनि उनाव केपचा दालानो गेट आउट जों पिनाव थुबानो जाबाय। ओमफ्राय गोसोआव लाखि, नों जाय बेयाव मबाइल नाम्बार होदों बे मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन। बे जायनो मबाइल नाम्बार बे नाम्बाराव OTP थांबाय। बेनाव मोनसे OTP फैगोन नोंनि फन नाम्बाराव। नै फैबाय। आंनाव OTP फैबाय। आंनाव OTP फैबाय। दा आंग्रियाव थुनानै OTP खौ थुबानो जाबाय। बेनि उनाव नोंसोर फिलेट OTP एन्ड एक्टिभ UN बेयाव बेयाव थुनाय लोगो लोगो नों UN नाम्बारजों लोगोसे UN नाम्बारनि पासवर्डखौ ओमफ्राय नोंनि UN नाम्बारजों लोगोसे नोंनि मबाइल नाम्बाराव SMS खालामनानै दैथायहरनाय जागोन। दा आं थुबाय। बेयाव नोंसोर नुनो मोनदों दि Your UN is activated, the password is sent to your registered mobile number। बेयाव होननाय जादों नोंनि UN नाम्बारा एक्टिभ जाबाय। बेनि उनाव पासवर्डखौ ओमफ्राय नोंनि मबाइल नाम्बार रेजिस्टार मबाइल नाम्बाराव सेन्ड खालामनाय जाबाय। जों बुंदों दा नोंनि UN नाम्बार एक्टिभ जाबाय। नों मबाइल जाय मबाइल नाम्बार दालिजों फर्म फिलआप खालामनाय बे मबाइल नाम्बाराव नों चेक खालाम, नोंनि UN नाम्बार ओमफ्राय पासवर्डखौ सेन्ड खालामदों। जुदि नों बे पासवर्डखौ सोलायनो गोसोबा नों सोलायनो हायो मेम्बार आइडियाव सार्च खालामनानै लगइन खालामनानै। बेनि थाखाय आं एक्सट्रा भिडिअ बानायगोन। नोंथांमोननिफ्राय गोजोननाय थाबाय। थेंक इउ।